हारिमु आफादाव धोरोमजों जेबो लोब्बा गैया, हारिमुआव पार्टिजों जेबो लोब्बा गैया। बेखायनो जाय जेरावखि पार्टियाव थाया मानो, जाय जेरावखि धोरोमाव थाया मानो, दुलाराय बर' हारिमु आफादनि जानो गोनां 27थि बोसोरसालिया जुथुम्मा 27, 28 आरो 29 मार्च दान 2025 मायथाइ बियो चिरां जिल्लानि साहा थानाय सान्तिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जानो थांगासिनो दङ। बेखायनो नोंथांमोनखौ बयखौबो लोब लोब फैनानै बे हाबाफारियाव मदद होफैनो नोंथांमोनखौ गुरै खावलायहरनाय जाबाय। खाथियावनो थानाय भुटाननि जोङो गंगारफोरनि मोसानाय बेखौबो हांख्रायहरदों नोंथांमोननो। गंगारफोरनि मोसानायखौबो जों दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। बेखायनो नोंथांमोनखौ आरो गले गले हांख्रायहरनाय जाबाय। जेरावखि थाया मानो नोंथांमोनखौ सानथामनि हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै जथेस्थ' मदद होफैगोन होननानै जौसांखौ बानायगासिनो दङ। नै साइनासालिया जोबोद समायना रमायना जाखागोन। बाथाम दोजोबखाबाय, जोबोद मोजां बानायनो नागिरदों। फिरफिला बिरहोग्रा थावनि थाग थियारि जाखाबाय, समायहोनोल' नांसै। बे मावबादायाव साबसे मोसाखावरिफ्रा सोलोंगासिनो दङ। खुलुमबाय, गिबियावनो आङो सुबुं हारिमु आफादनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। जोंहा दायो दङ गथ'फ्रा 100+ आरो ओमफ्रायो जोङो दा एसे जायहा एसे साबसिन बेफोरखौ जोङो एसे सेलेक्ट खालामनाय जागोन। दा एसे माने नायफामनाय सोलिगासिनो दङ, बिदियानो आरो। बिदिबा फैगौ कनफारेन्सआव मोसाहैनो हाफुंगोन ना हाफुङा? हागोनखौ नुदों, माने सियर हानांगोन आरो हानांगोन। बिदिबा मा मा आइटेमखौ बे वार्कशपआव फोरोंनाय जाखो? मोसाग्लांनाय, दावस्रि देलाय आरो बागुरुम्बा, बे मोनथाम आइटेमखौ जोङो सोलोंनाय जादों। दामग्राफ्रा उन्दै उन्दै गथ'साफोर। बागुरुम्बानि मावबादा जागासिनो दं।